CAB haikaba citizenship amendment bill no tei belani excitedly support khai chonglayo ake lokoroni sungmu thasing bang sangka tamnai IPF tirok asa gedal jak mung krei o CAB o obusuk dor kuboi o CAB ni koknung ta ana toise mudu khari kha belai hambai sudu tirprao simia CAB no oppose khlayo IPFT abo সারা নর্থ ইস্ট ni bising puila IPFT CAB citizenship amendment bill no oppose khlayo 2017 সাল যে 2017 সাল oppose khlaiya koi chini IPFT ni गोबांमा दफाना हामजाकनाय चिनि टाकुक सं बुजाकबायखा गुलि ककजाकखा केस क्लाइखा आबो कुबैको ओंखाय आमनो आं सानानो मुसुङो IPFT सं जे CAB citizenship amendment bill no कुनु कक साया आम बेलायखेनो आं हिनाय आबो थकाय कक हायकेबा ताताल कक आबो जों चिनि हास्तिनि बररक जतनो सायमानो आमो सिमिया जों चिनि दफानि काहामनि बागै हिंखाय जों जे सानफानो जे कुनु जागाफानो जों एप्रिशिएट खालायो दा NRC पानो उथुं जों NRC नो कुनु दिनो हामया हायकेबा NRC नांगे हिनि सायको NRC तिरप्राव अवश्य नांगो एबं उथुं आबो जों कुनु दिनो अपोज खालाया जों जेमन तिरप्रा हास्तेव तिरप्रालेन साननि तंफ्रु CPM रक पुरा टोटली अपोज खालायमा हाय जों आमते हाय कुनु दिन खालायगला कारण NRC हिंके चिनि दफानि बागै बेलायखेनो काहाम आबो उथुं आबो जों नायो आं पुइलान सिमिन सावो तागबो सावो अलबो सानाय CAB no बोसुं आगि जों से पुइला सिगां सावो तागबो सावो जों अलबो आबोनो अपोज खालाय दंनाय CAB बिल नि बागै ताग आं आमनो सासेने CAB बिल नि बागै जों त्रिपुरा हास्तेव सिमिया जों मेबर कुमार जमातिया चिनि त्रिपुरा हामग्राय मन्त्रि आं सुक्ला खालायाखै सारा नर्थ इस्ट नि जट्ट पार्टी नो नुहुनियाखै कायसा जागाव गुवाहाटीयाव जों ककसाबलायखा जे CAB बिल चिनि नर्थ इस्ट जुदि चालुंखांखाय चिनि नर्थ इस्ट बेलायखेन इफेक्ट नायनियाखै जों आरो सालायखा आ सालायतेनियो नर्थ इस्ट नि जट्ट मन्त्रि रंनो फायखा चिनि विशेष खालाय मेघालया नि चीफ मिनिस्टर कनराड सांमा चिनि मिजोराम नि चीफ मिनिस्टर जुराम थांगा चिनि मणिपुरनि डेपुटी CM गोबांमा जागानिनो अमहाय मन्त्रि चिनि त्रिपुरा हास्तिनिके चिनि त्रिपुरा हामग्राय मन्त्रि ते आति तारमाने चिनि गुवाहाटीनि आसामनि मन्त्रि रकबो दङ अतल बरा सं दङ प्रफुल्ल कुमार महन्त सं दङ एक्स चीफ मिनिस्टर जों आजागा ककसाबलायखा जों मनो जेसेबां अपोज खालायना नांनाय जों मनो जेसेबां मोथाकना नांनाय आपुनि बागै जों 28 जानुवारियाव जों गुवाहाटी थांका ककसाबलायखा आबुनि कयेक दिन परेखायनो जों तेवसा मेबर सारसं दिल्ली थांका चिनि रामबिलास पासवान बे मालायखा राजनाथ सिंह बे मालायखा जों अम जेसेबां अपोज खालायना नांनाय अयाखै चिनि नर्थ इस्ट खामै थांनाय अम हायग्राखै बर कक्स खालायमानि आगुलो CAB बिल राज्य सभाबो स्टप खारिजाका नो डाउट जे त्रिपुरा हास्तेव IPFT नो बादेबो TSF INPT NCT ताबु तेकायसा कताल खाय जे चिनि महाराजा सनामानि पुइला जाति उलो पार्टी मानि बरबो जथेष्ट आन्दोलन खायका आं आबनो कुनु दिन आं हिया जे बरगले कुनु खालाया आम हायसाकला कारण आं कुबुइ कगनो सानाय आगिबो सावो ताबु सावो अलबो सावि थानाय कुबुइ सारा जों बानचिया आबनो बरगबो खालायका ठीक न तबो जों जे जागा नांगो आरो जोंबो खालायका IPFT संबो कुनु खालाया आमो साखांखाय बोल उंनाय हिनि आं बरनो कयनाय आमतिखे तासादि जिनि IPFT नि लिडार रकबो हायना आसुगै दंया 30 तारिख जानुवारि खुमलुंगो गोबांमा बरक थांका हाजार बरक थांका CAB बिल न जतन जानजाने पलिटिकल पार्टी नि जे फ्लैग हिबुयाखै थांका चिनि पार्टी निबो थांका कारण चिनि पार्टी IPFT न ताबु त्रिपुरा हास्तेव त्रिपुरा सानि बिसिं जतन सलाय कटर पार्टी रिकगनाइज्ड पार्टी इंकाय जों चिनि बरक चिनि चेराव आरो बेलायखिन थांलायका दलखे 29 तारिखआवबो चिनि IPFT नि बिसिंतिबो जों खुमलुंगो CAB बिल न अपोज खालायजाक इंकाय जों तामनि माहायके कक्स खालायदोंनाबाते जे चिनि दफा बाय दफा चिनि तिप्रासा जों तेता नायस्लायलायसितुं जों जतन कथालाय सामुं खायलायनानै उथुं आमसे खरकसानो माजरा बेरि कक्स हायाव इतंखाय जों कथालाय मानानै हिनि आं वानसुगो फिया गोबांमा चिनि तिप्रासानि बिसिंनो राजनीतिक खालायनानै बागै अमहाय दफा बाय दफानो कुरिलाय मेरनि रक जों बेलायखनो नुगजागै दङ आं कयनाय बरकनो अमहाय
दा माने तंफ्ला लायना हेके वाला लायना जात कक दा सासिरि बुनि द फारक जोंनो नायसिगि मोनयो आबो हायनो सिनि बिधानसभा आं रोमान स्क्रिप्ट नि तै जेफ्रु कक सामानि आफ्रो सिनि दफानि बरगरं न अमा हेके अपोज रक लायके नरक जतन नुगै तंना आं आरो तिनि स्टुडियो खरकसानि बुंना हारै सानानि मुसुङे आबो नरक नुगै तंखना नि आं वानसु हंके बेलानि हामबाय सिनि मोजां Brishaketu Debbarma no bini misini sing tapusara khnaka haike tekaisa kok bo haino ama haike no thangrang khlaine bodolung bisingo no kok ama hai pashawi tongo o kok hongka ama hai jepro national party wo yapri raza haike ba jepro national party khlayo afro board like kabangma kok central jorat rohori mano phiaba regional party wo jefro tongo afro ama hai tamnai phanrui thangai kok sainani ama hai tamnai phankringi thango ama hai kok sajagi tongo hai ba regional party ga kaise limited national party ga unlimited ama ke sajagi tongta go ozorao as a regional party leader ngai nang bomhai sanai regional party tangi nangsok belai hambai sumung belai keno nangmani जोंनुगो ते नायुबो नायदि सिनि INPT हेके IGTGS क्लाइ थांनाय रक बरक सिनि अग्रा रक जोंनो फोरोंका जे नेशनल पार्टी क्लाइ सिनि तिप्रा दफानि सिनि बरक रक थांनानै लामायामो जों बेलेखेनो सिनि रिजियनेल पार्टी हेके बा आन्चलिक पार्टी नो से क्लाइनानै नांगो सिनि मानथाय सक्तायनि कक नो जों नेशनल पार्टीयाव थांनायखौ आसुक स्राय स्रायकै सामिया ता मेले नेशनल पार्टी हिंकै कायसा पार्टी जे पार्टीनि बिसिंति नङा जागा तिप्रा सानि सिमि स्राय स्रायकै दाबि खालायतो गया तिनि चिनि महाराजा कांग्रेसनि प्रेसिडेन्ट ओंखा बताबु कांग्रेसनि प्रेसिडेन्ट ओंखा बो तिनि कुन्दिनि तिप्रा सानि सिमि स्राय स्रायकै दाबि खालायमानग्ला बो ओ हास्तिनि ओ चिनि तिप्रा हास्तियो जे मिक्स कल्चर एकेबा चिनि तिप्रा हास्तियो जे तंनाय चिनि वानजि दफा मणिपुरी मुस्लिम जतनि बागैनो बकक मासानाय फिया IPFT हेकेबा कुबनि रिजियनेल पार्टी आगि जे खलाय थांनाय चिनि एडिसि मान्डि कलांनाय जे TGS रंनां बेलेके हामबाय मारियो कारण बरक एडिसि रि कलांमानि बागै ता एडिसि डिमार्क खलायजाक एडिसि 6 शिड्यूल ओंजाक अंका आमत तो जों माने जे कुबुइखौनो तो जों मा सानाय बिले ताम ताम खलाय कलांखा ओंखाय जों दाबो आबनो न टेबो प्रोटेक्शन रिउया को कराखलाय सान मानसि बिले चिनि आमत ओंखाय नों आ जागा ताबो जों ते रिजियनेल पार्टी खायनो नांलिया जों दा नेशनल पार्टी खायसे जों नेशनलिस्ट पार्टी नुकजाकले चिनि तिप्रा हास्तायाव नेशनल पार्टी खालायाखै चिनि दफानि बागै बुसुक सामुं खालायमान अब जों हामखै नुकजाखा नेशनल पार्टी खालायखा हामखै चिनि पार्सोनालिटी प्रसारकनि बागै सिमि जों कुनु दिनो दाबि खालायमाया कारण दाबि खालायखा हामखै अब जाति विदेश हेकेबा अब बेलायखेनो कायसा जातनो सिमि हामजागै दङ ते कायसा जातनो का हामजागै आमा हाय नुकजागनायनि बागै गु नेशनल पार्टी तेमो ताबुग्रामनि निनि BJP फान ओंखा सिनि BJP नि MLA मन्त्री रक थाइसापान कक सायमियाबले निजिनि दफानि हिनि कुनु सायमिया सुरु त्रिपुरा राज्यनि उन्नतिनि बागै सायमानानो किन्तु सिनि दफानि हिनि सायमिया स्पेसिफिक थांमाया अब थांनोबो माया आं निजिबोनो आं जुदि तिनि BJP फान आं BJP खायका हायके CPM फान खायका हायके आं कांग्रेस फान खायका आंबो आमतिन ओंखामु अब कुनु बरकनो दुस्रिना निक्रै अब कायसे नेशनल पार्टी नि इंकै नों नेशनल पार्टी नि जे आइडियोलॉजी नों आइडियोलॉजी नो से नाहारै मासलिनाय जों किन्तु जों कायसे आन्चलिक पार्टी इंगै जों ओ जागा चिनि स्राय स्रायखि चिनि तिप्रासा दफानि से जे सानमुं तिप्रासानो मो थांनानै हिनि जों जे सामाहाय बरक आरो सारा गया इंगै तिनि चिनि महाराजा हिनि ब रमदि बनक मुख्यमंत्री फान्दिरिखा चिनि महाराज न रमना हादि कगनि कग मुख्यमंत्री फान्दिरिखा बारो चिनि तिप्रासानि बागै सिमि सामुं खालायमांगला बारो चिनि तिप्रा हास्तायाव जे तंनाय जत न तासिं जे सामाने मुस्लिम फानुंथुं मणिपुरी फानुंथुं चिनि ताबु अर हास्तायाव तंथुं चिनि वानजि दफारंनि बागै फानुंथुं ब कायसा स्पेसिफिक नितिम इ सामुं खायमिया ब दलीय बाबे कायसा राजनीति पार्टी नेशनलिस्ट पार्टी नि इंगै सामुं जेहेतु खायथुं ब नेशनल पार्टी नि इंगै समग्र त्रिपुरा राज्यनि बर'नि इंगै कक मासाने स्पेसिफिक निनि दफानि बागै सिमि हिनि ब कक सायमाया ते कायसा आंगर सोंना मुसुंसिनाय ताव बेलायनो कायसा तुंफ्लालाय तंलायो तुंफ्ला मुंखौ माहाय तुंफ्ला आं साना थांलिया जेफोर आं कुइसन सोंगाफोर नां सायमान पाइसिनाय तिप्रासा कक हायकाबा कक बरक कक कुसो कानानि बागै रोमान स्क्रिप्ट आङै नां
roman script belaikeno nangmani je सैतानि फानंथुं कक सातानि फानंथुं जिनि गोबां मा सैतानि कक सातानि आबो बेलाइखेनो कलाय काइसे रोमान स्क्रिप्ट एगेबा ओ जे जों एक्चुअली गोबां मा बर गोबां मा वानसुगुदो जे आनि गाना खरकसा MLA दङ वानजै दफानि ना आरि नरक बा बांला बाइन सैतंनि ते ताम रोमान स्क्रिप्ट ब रोमान स्क्रिप्ट ब मनो हिनसे साइमांग्राया ब जेमन साइमिया हाइचिन तिप्रासाबो गोबां मा साइमानाया दङ ओ रोमान स्क्रिप्ट आमा एक्चुअली ओ जे जों इंराजि बाय सैलाय तो माने इंराजि जे स्क्रिप्ट इंराजि कगनो जे स्क्रिप्ट बाय सैका स्क्रिप्ट किन्तु आबो रोमान निसे जेमन ABCD आबो इंराजिनि अक्षरिया आबो रोमाननि अक्षरसे आबो आबो वानजै MLA आं सैफुनुका आमिम बाजारे जामु आं हातियाव थांनाय एटे तुमि आबो नों बांला बाय सैफुनु दे बांला अक्षरबाय बक सैचुकमाया जेफ्रो आं रोमान स्क्रिप्ट हेकबा इंराजि बाय सैफुनुका आरे ओमबा बेलाय कलायबले इनबो वानसका ओमो चावो इनबो आफुसे वानसुगो माने ब रोमान स्क्रिप्ट के कखय मखय रोमान रनि स्क्रिप्ट अमा हायबाबि दं सिनि बर रगबा अमा हायनो गोबां मा रोमान स्क्रिप्ट हेकबा आबो ताम अक्षर फिया रोमान स्क्रिप्ट हेंके उजे जों कम्पिउटार को सैमानि न्यूज़पेपर को ताक जे परिलाय माने जों इंराजि ए अमसे रोमान स्क्रिप्ट हेंके आम बायबा बेलाय सै माने कलाइसे सैनानि आं हातियाव थानाय ANG आं हाति HATI नों जुदि आमनो बांला बायसिनाय सरिया उनुस्का आम आसिके प्रब्लेम फायनाय जों फाव फायो ताबो त्रिपुरा यूनिवर्सिटी सेंट्रल यूनिवर्सिटी वो जे PG कोर्स खाइतंनाय ग्रेजुएट खाइतंनाय डिप्लोमा खाइतंनाय 90% बरक तम 99% सिनि स्टूडेंट सिनि परायनाय जिरो जहत रोमान स्क्रिप्ट बायसियो परे थगो बानानबो बुल उनिया जों आमबाय कम्पिउटार को सामु खलाइतगो कइते तामु प्रब्लेम तंबारो आउन बगे आं विधानसभा सराय उसु लास्ट विधानसभा नि कक्से बुइकिसा सालाय फियाबा आं ओ पहिला विधानसभा नि सिमिना आं रोमान स्क्रिप्ट नि कक साइ फाइजा गाइथे फियाबा ओ रोमान स्क्रिप्ट नो गोबां बर ताबो साजा गिया हाय के बाबुन केबांना थाङै दङ हाके एज ए खरस लीडर ngै नों रोमान स्क्रिप्ट नो यस त्रिपुरा दफानि बागै ककब्रंनि बागै नांसुगु नै ओ चबाओ हायकेबा अबनो पुरा तामनो अफिशियली क्लाइन थांतिनि वो माने लगिरुइ थांनाय दा अबश्य लगिरिनाय कक ngate kaisa je chin tabuk je porenai jigrok joto takuk buhuk त्रिपुरा हास्तेनि चिनि दफानि बरनां कोइनाय जे फाइदि जों बसिकांग तेबो चबा कतर खाइलायनो सिनि त्रिपुरा नो बसं सानलायनो रोमान स्क्रिप्ट नो बसं खाइलायनो सिनि गोबां मा जे तेबो सानमुं रक दङ आमरक नो बसं सानलायनो ओंके आबोनि बागै जों बेलायखे थानसा जेंना नांगौ खरकसा बै खरकसानि उकुलगो माजरा बेरै कक सामाबाय सिनि चिउक्लि सिग्लाय कक सामाबाय सिनि प्रब्लेम हायकेबा सिनि केबें मुं रक आबो जों हामै थांगिया हायकेबा सल्व मुंगिया ओंकाय आबो जों बेलायखेनो पजिटिभलि बोखावो सामुं बोखावो पजिटिभलि मुचुंमानि बिसिंतिसे जों मा खलायलायनाय राजनीति खलायना बागै सिमिनो आं कैसे पावर तंना बागै सिमिनो जुदि खलायलाय हंकाय राजनीति आमते हिंकाय बेलाय चाया चिनि दफानो हामजागना नांनाय दफानि जे हुकुमुमु कुमुनुमो जों तिसाना नांनाय तिरुक सिनि बरक रक आसे कामि आमसे तंनाय रक बेलाय खेनो खारे बेसिंसा आबो सायलाब ग्रै माने मकलनि मुक्तिसे यरनानि नायो इभेन यबो यर गोबां मानसिनि कामि आमसे थांगाय दै गाहामखाय मानंगिया लामा ग्रै न किचिक मिचिक माइरं ग्रै नुखुं दै कलाइजा अम हाइरक मांसे इनके जों ताबो एक बछरनि बिसिं जे खलायमानसा खलायि दङ ताखु ते बुहुकसं नरक तावानादि जों थुयासायावै ताबुबो जों आं जे दिनिसिमि पार्टियाव नंखरका आफुरनिसिमि आं ताबुबो चयावैनो सालचापान आं नगो आसुगै मातं याखो ते नगो आसुगना हिनिनो आं पार्टियाव हाबिया सिनि दफानि सामुंखायना हिनि आं नंखरका न नरक लगिरिदि सिनि रोमान स्क्रिप्ट नि बेलायखेनो ताबुगाबो हट टपिक चलि दङ फायदि जत परायनाय यूनिवर्सिटी कलेज स्कुल जत स्टूडेंट रक मिलिवि सालसा जों कुथुमलायै कक नारगलायनो कक सालायनो फायदि केबो ब अमहाय पार्टी खाइतङ ब तेकासा पार्टी खाइतङ अमहाय नि वानसुगियावै आनो लगिरिदि आनि विधानसभा जे कक सामारन नरक नुखना आं थिनांगो तेबो चिनि दफानि बागै सामुं हायकेबा दफानि बागै चिनि एसेम्बली रग तेबो कक सानाय नरक आनो कक से तुन हरदि जे ताम रक साकांखाय चिनि दफानि बागै तेबो काहाम हुं आबो नरक आनो साहरदि आं जत पलिटिकल पार्टी चिनि दफानि बरक
political party khlai tong nai rok no ang amon koina musungo je kuno party rok ta hinlai sidi IPFT phanung thung BJP phanung thung CPM phanung thung NCT phanung thung jotono thansang samung khlai janangnai amo se belai khene nango kaising o chini dofani je naharmung hai ke chini IPFT ni je naharmung last and final destination chini Tipraland amo sara jeng mothang jagya nung jesuk pano sawi tongni tabuk ang mane tamhinai tabuk je kotal party nongkhori tongo kobangman nongkhori tongo ang amok te kaise belai kheno lasima singchang jo je chini Tiprasa dofaro kaisa party o tongi maya kaisa jaga o tongi maya kotal party snam layo tamni kotal party snam nang nung tin Tiprasa dofa no mothang ni jengeba joton kaisa tin top Tiprasa dofa ni kaham se nayong ka ba ekta party khlai no जों तंगलाय मानबले जों कताल पार्टी खायनानि कुन दरकार नांगिया ओंका खरकसा बै खरकसा कुनु वालायनाबो नांगिया सिनि नाहारमुं कायसा सिंकायबा दफा थानसा सिंकायबा जतनो थानसा खायनो सामु खायलेन केबो माजरा हाय केबो नाइसले बै कक्स खायलाय मानखायनो जों आं जाजागो केनिनि कगो खानामानि बिसिंथ अबन नगो पुइला हांका दफा हायदबाना हायकाबो जाति ता पुइला जाति ओलो पार्टी हिनि जे कक बखिरि साजागै तंगनि सिनि बबा गरानि बिसिंतै तमुंग no अमहाय कायसे प्रपोजल नि नो तमुंग फाइके यस फादि जातिनो थानसा खलाइन थांतिनि वो पार्टी बो थांसां लायानो अमहाय तमुंग कायसे सेफ फाइगन के नों वेलकाम खायनै दा अबश्य वेलकाम खायो किन्तु अच्छा पुइला जाति हिंतानि सांखिजा कन्फ्यूजन नांजागो कक बरक बाय पुइला का दफासे पुइला जाति हिंके आं तिनि आबन बगै आई एम भेरी मच कन्फ्यूज टुडे बिकज फर्स्ट यू जाति बो जाति जोंकि जाति बोलते तामनो बुझो तिनि जों महाराज न नुखा आं तिप्रासानि सिमि मालिगिया आंनि 10 नि मुस्लिम रगनि मणिपुरी रगनिबो आं बुबाग्रानो अ हास्तेनि बुबाग्रा आं पुइला जाति हिंके जाति हिमानि अबो जाति हिंका आं भेरी मच कन्फ्यूज दङो के जाति बोलते और कि बो जाति उपजाति हिनि जोंनो आगिनि सिमि हिनलाय दं थांनाय 25 बोसोराव जों अमन्त्रनो खोनामां माने ता मिसानाय जाति उपजाति मेलबन्धन शान्ति सम्प्रीति एवं उन्नयन आमन खोनामां साइमान सुका आरो जों नायना नांनाय जे जाति उपजाति हिंके चिनि महाराजा जों तो बेलेके हामजागो महाराजनो हामजामानि बागैनो ताखलाय आं तिरिं रगबो चिनि सिमनाव तिरिं बुस खहम दो दंखाय आं महाराजनो इनभाइट खायजाक तलांगो ते कुबुनि तिरिं रगबो बनो तलांगो हामजागलायबले जोंबो आंबो हामजागो बनो हाम इनके चिन दफानि जतो बरनो हामजागो फियाबा जोंनो तिनि पुइला जाति हिंतानि ओ जाति हिनमानि मिनिं आं बेलेकेनो कन्फ्यूज दङ बबो जातिनि कक्साका पुइला दफा हंकाले आं पुइला दफा चिनि तिप्रासा दफा हंकाय आं बुजिखामो म चिनि तिप्रासानि बागैनो फिया ताबुक चिनि तिप्रासा रक बेलेकेनो कन्फ्यूजन दंगो जे पुइला जाति उलो पार्टी पुइला जाति आरो पुइला कायसा ककबरक जाति खाय चिनि ककबरक मैया उलो खाय चिनि ककबरक पार्टी बो चिनि ककबरक या ओंके आरो हाफ बेलेकेनो कन्फ्यूजन आबो बायनो ताबुक तामा कुबि राजनीति देखलायना नाय तंखा चिनि दफानि बरक रकनो बह लामाव हिमरिना नाय तंखा सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिल न अपोज खालायो आबो जोंबो खालायो अलबो खालायनाय ता जोंकि नेक्स्ट सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिल तिसाखाय जोंखा हायना आसुक तंनाय हायदा आसुगै तंया कुनु दिन आसुगै तंया जों सबा तेबो सबा राग सबा मा खालायलायने आबो चिनि दफानि बागै गाहाम आबो जों IPFT सं गाहाम कइन सायमानो आबोनि बागै जों बेलायखैनो वान सुक लायजाक ते बिसकांगो जों आबोनि बागै तेबो आन्दोलन हेगबा सबा खालायलायने फिया चिनि बरक रकना आंमोन कइनाम जोंगो हायना आन्दाराव ताहिमतुं जों गुबै गाहाम बमो जों ताबुक नायनानि जरा सकपायके जोंनो IPFT संनो जेबा बे ब्लेम खालाया गय ताबुक गोबांमा सालायजाक दं उंथुं कारण जों ताबुक एमन जागा फायसकपायका चिनि दफानि बरक रक जत्तनो तामो CPM ताम INPT ताम NCT जत्तनो बुद्रि रहका नरक विधानसभा थाङै कक साइसि दफा नम फियक नानि बागै नन रहजाक आबोनि बागै जों सामुखलाय दंब्लेना सामुखलाय दङ तिप्रालेण्ड सानै दङ किन्तु तिप्रालेण्ड कासनाय गोबांमा तबफानो जों आसुगै दंया चिनि दफा रक बेलेकेनो केसेबो कलायजाक चिनि दफा बाय दफानो बाहायकै जोंनो कागलायरि तनमान आबो कायसा चुक्लि चलै दङ चिनि डिवाइड एन्ड रुल
जों खरकसा बै खरकसानो बाहायके नायसिग्रि याइतनि मान आमो अ त्रिपुरा हास्तेव 70 बছराव मुइजे षড়যন্ত্র চলি दङ आबो ताबुबो चलि दङ आबो किन्तु जों बुजिना रोंगिया चिनि बर'ग्रब चिनि दफारक बुजिना रोंगिया चिनि दफारक बेलेखे इमोशनाल खाबाय सामुं दङ जों दाबो खाबाय सिमिते सामुं खालाय सुग्लिया जों फायदि जोंबो चिनि बखरक बाय जों सामुं मा खालायसिनाय त्रिक त्रिक मा आगलायसिनाय त्रिपुरा लेननि जे नाहारमुं आबो चिनि त्रिपुरा सदफा मो थांजागनाय आबो आमन्त्रनो जों मुइतु मातनिनाय हायफानो दफानि काहाम हंकाय जेसानापनो जों सापर्ट खालायकै सामुं मातंना हेस हंके गोबां मा जराव न अमा हायके कायसा तामनाय कक सित्रा कक अंखरि फाइ दङ अ कक हंका मा हाय माने केरां साप नखाय कबा बिधान सभा आ जागा गोबां मा लिडार्स रक मुक्त्रै थांलाय माने हेदबाना अब ताबो रिसेन्टलि जों सिनि मोजां एनसि न जों अमा के नगै गोबां भाइराल नङै दंलायो गभर्नमेन्ट स्लाइ सेकांबो जे फ्रु तामनाय 25 इयार्स सिपिएम दङ फ्रु गोबां बर'नो माके थुमानि नखा के अ जराव जे तामनाय भाइराल नङै दङ जराव अ मुक्त्रै थांमानो तैरग अ मकुन मंसासक साजानाय दङ आबो रंनले आं ताम सानाय आं निजितो विधानसभा माने चिन्ति प्रसाद दफानि बागै वानसुमां कुनु मुक्तुरि तो फाइनान तो बात नरिनि इंकाय हयतो बाक्सा किसा सरि हामियारक दं इफान मानो चिनि एनसि सारबो बेलाखिनो बयस उंजाखा बतबो चिनि दफाना हामजागो चिनि दफानि बागै सामुं खाइ दङ ता आसुक बयस उङै थाका हयतो आं बिनि सुक बयस उङा आसुकै त्रिपुरा सारा त्रिपुरा राज्य बेरायदे मानो आं आबोसे बेलाखै वानाव फिया बोले ताबुबो सारा त्रिपुरा बेरायनो चिनि दफानो फियकनानि बागै सामुं खालाय दङ त्रिपुरा लैंड रेवेन्यू एंड लैंड रिफॉर्म एक्ट नि कैसा आइन दङ आ आइन नि बिसिंति के चिनि दफानि बर'नो बाहायके ओ जागारक जों चिनि बर'रो एक्चुअली जागा दङ जतनि जागा दङ जे दङ तो इ को यासि सुरजाक आं एक्चुअली कलेज परिफोरन चिमि साइफे चिनि त्रिपुरा सरकार यासि सुरजाक जागा मांनो कागज कारि देंके गरै इंके ताबु चिनि एनसि सारनि बिसिंति चिनि त्रिपुरा सरक न जतन न जाते जागानि कागज खायरि मानानि बागै आमो सामुं सलि दङ अब फातसा तो बाहायके नायबा फातसा या आमो हाय सामुं खालायनानि इंगे चिनि तामहिनाय बिसगांनि जे नाहारमुं ओ जे चिन बर'नो जागा रिनानि हायके फरेस्ट लैंड नि बिसिंति पाट्टा रिनानि आमरो जतन सामुं सलि दङ इंगे चिनि गामि आमसाइरगो जे जागा हिमै थांगै माया आमो हाय जागारगो जों ताबु ब्रिज रक जे जागा तुइग्रै आरो तुइरक रिनानि बागै सामुं सलि दङ एक बछरसिको जों नायदि 2-3 बछर नायाखै जुदि जों काम खालिया अंकै आबो काइतर नाहारै दङ हायका भगवान नाहारै दंले आल्लाह नाहारै दङ जोंनो जे कुबि सामुं खाइतं कुबि सामुं खाया उ सिपिएम रंनो नरमा हायका रंनो नरिरि सिदि आबो खालायमान काके अ जागा आं तै यास गोबां तो कक लगरना फाजिं थांलिया निनि कक अबनो साइमानो हायका बुजिमानो जे मुंसासक सामुं जाना थांकांके दफानिङै मुंसासक सामुं का हामनुक जाना थांकांके अबनो नांगो जे बर'नो बिसिङो हामजाक मुंगना कायसा दफा हेदबना गा हामजाक मुंगनां दफा बुफुरंनाय जेफोर कथालाय खरकसाते खरकसा कक साबला याप्रि थानसाके हिमलायो हेदबना हायके तमुनो आ दफा हामजाक मुंकरै कथालाय मुंकरै थानसाके हिमलाय मुंकरै इंके आ सामुंसा साया जे सामुं पन हेदबना दफाव हायके ताबुक निनि बिसिंति अ कंनो कायसा जागन सकपायो जे हामजाक मुंगनां दफांना नांनाय हंके ताबुक खरकसा एज अ लीडर नंगो खरकसा लीडर अंगै सामुं खाइ दंमोनिबा खरकसा लीडर अंगै जतो लोकरं थानिबो त्रिपुरा हास्ते त्रिपुरा दफानि थानिबो अ हामजाक मुंनि कगनो किसिसा बायके बागे सानाय थानसा हामजाक मुं गोनां दफा थानसांनानि बागै आनि त्रिपुरा हास्तेनि चिनि दफानि बर'ग्रक आनि रांसाकनि ताखुकताय बुहुक सं मारे किचिं संना आमनो कयनाम सुङो खरकसा ते खरकसानो बरम रिदि खरकसाते खरकसानो खाबाय हामजाकदि साका सिमि हामजाकमा बाया जों जे दिन न पर्यन्त चिनि खाबाय निजिनि बखा बिसिंनि हार्ट एंड सोल बाय हामजागै माया हांगाय चिनि दफानो जों कुनु दिनो फियक जाग्लाक जों आबन बागै सामुं सलि दङ सामुं खालाय दङ आं नरनतिनि खुमपुइ चेनेलनि बिसिंति सानाय चिनि दफा त्रिपुरा हास्तिनि जत्त लुकुरकनो जे जों खरकसा ते खरकसानो बरम रिलायदि आं बरिनाय आं तो रिउइन दङ नरक बरिदि बरम रिउ कक सादि ब आं आईपीएफटी खालायमानो
haipun ang tekaisa party ni borokno ang borom khlaiya omo haiya jesa party phone khlaitung jeng khoroksa khoroksa no belai kheno borom riwi kok sanani nango okra sakare no jeng mani nani nango dofa bai dofa kubui hamjak laimung ma hamjak lainai jesa party phone khlaitung jeng dofa bai dofa hamjak laimani bisingtino chini o dofa Tripura dofa mama thangjaknai hamjaklai gele sini Tripura dofa rok thinango belai kheno kesebo thangani ang wansugo abone bagi phaidi jeng jotono thansakai mililai samung khailayan sini dofa phiok jaknani ungthung abono ang nayo tini khompui channel phai oma haike sini ni dofa rok ni bagi kok masaka haike ba dofa rok bai sung kok bagi salaiman man bagi belai kheno khompui channel bang hambai mario ke belanya hambai tahote boksong sengkhanaka tabuk zora IPF tini sini leader musang Brishaketu Debbarma bisingte au kok gobang ma salai ke phia kok gobang ma salaiman bising kaisa kok nongri phayo hamjak mungganang bukha hamjak mungganang tomung hamjak mungganang dofa jefur ungo afruno bebak samung sanai khoroksana nasrelai kok sukli salai tomung tongui tong laikangke aramung sapano solution hakaba tamne selaijak mung nuksak lak hake asakte kebangma kok salanya thanglalia tini asuk nungsiteng tinango tebo nangkukmani kok salainai tebo nugnani tongkho tebo yapri salainai hake tini ni bage asuk nungsiteng hake ang sini khumpuini engei hamjak mung yaforo sini masang Brishaketu no tini sikjora asang sirung no belanya hambai ni nangkuk mani jora no sungmai baksa bak phaimani bagai te nangkuk mani kok salanya ni bagai nini sakno bedogir mani bagai hengke tina asang siteng no belai ke ham hengke faide naitong ni choyo kompi tv sini nahar mung kaisa no khlaina ni tofani chungmari